Alright guys, welcome back to the channel. ABSU insisted on time-bound implementation before 2026, else have to take democratic pressure and movement. Be आंनि बाथ्रा नङा दे. बेयो ABSUनि प्रेसिडेन्ट श्री दिपेन बर'नि बाथ्रासो. Okay, बिथाङा मा बुंदों? ABSUआ खामानिफोरखौ 2026 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजोबनो थाखाय नारसिनगासिनो दं आरो नङाबा नारसिनगोन होननानै बिथाङा बुंदों. डेमोक्रेटिक वे माने गणतान्त्रिक हिसाबै खामानिफोरखौ मावहोनो थाखाय नारसिनगोन आरो प्रेसार खालामगोन आरो मुभमेन्टबो खालामनो हागौ सोमावसारनोबो हागौ होननानै बिथाङा बुंदों. ABSUआ मानो सोगोमदों? ABSUआ सोरनि सायाव सोगोमदों? बिथांमोननि बे सोगोमनाया फैगौ बिटिआर इलेक्सनावबो मोनसे गोहोम होगोन नामा? बेनि सोमोन्दैनो जोङो दिनैनि बे भिडिअ'आव सावरायगोन. अलराइट, जों बयबो मिथिगौ Bodo Accord 2020आ दिनैसिम 5 yearsनि बांसिन जानानै थांबाय. होमबाबो गोबां दफा एबा क्ल'जफोरखौ इमप्लिमेन्ट खालामाखै होननानै जोंबो मिथिखागौ. बेखायनो जुन दाननि 26 अक्ट'आव 2025 मायथाइ दिल्लीयाव मोनसे मिटिं जादों. JMC Meeting. JMC means Joint Monitoring Committee Meeting. बे कमिटिखौ एकर्डखौ MOS बादियै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बे कमिटिखौ दानाय जादोंमोन. दा दफाफोरखौ मावफुंथारैलाय बे मिटिंखौ खुंनाय जादों. बे मिटिंआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, BTC गभर्नमेन्टनिफ्राय आरो माखासे बर' अर्गेनाइजेसनसफोरबो जइन खालामदोंमोन. बेनि गेजेराव ABSUआबो मोनसे अर्गेनाइजेसन्स. दा बे मिटिंआवनो बर' अर्गेनाइजेसनफोरा दाबि खालामदों मावफुंजोबै दफाफोरखौ 2026 नि गेजेरावनो मावफुंनांगौ होननानै दाबि खालामदों, सोगोमदों. नोंथांनि गोसोआवबो दं जानो हागौ थांनाय फेब्रुवारि दानाव BTCनि एसेम्बलि हाउसआव आसामनि MLA श्री Akhil Gogoi Bodo Accordखौ लानानै बेनि इमप्लिमेन्टेसनखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन. बिथांनि बे बुंनाय बाथ्रायानो जामारसिगोन नामा? नोंथाङाबो नायदोनि एसे खोनासंदो बिथाङा मा बुंदों. কাৰণে অনুৰোধ কৰিব. এতিয়া মই আপোনালোকক ক'ব খুজিম যে আচলতে বিটিআৰ যিখন চুক্তি হ'ল, মই 6 শিডিউল গোটেইটোলৈ যোৱাৰ আগত বিটিআৰ চুক্তিখনত সৰ্বমুঠ চৰকাৰে কৈছিলে যে 79টা আমি কাম বিটিআৰৰ কাৰণে কৰি দিম, 79টা কাম কৰি দিম. অলপ আগতে মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিছিলোঁ তেতিয়া তেখেতে ক'লে যে অকল এটাহে কাম বাকী আছে, গোটেইখিনি কৰিলোঁ. মই দেখিলোঁ যে গোটেইখিনি মই নিজে ইয়াতে একদম ধুনীয়াকৈ বনাই আনিছোঁ ৰিচাৰ্চ কৰি সব মানুহৰ লগত কথা বাৰ্তা পাতি যে আচলতে বিটিআৰৰ চুক্তিত 2020 চনত 27 জানুৱাৰী তাৰিখৰ দিনে যে 79টা কামৰ প্ৰতিশ্ৰুতি দিয়া হৈছিলে তাৰ কেৱল 24টা কামহে এতিয়ালৈকে কৰা হৈছে, অৰ্থাৎ 30.37% কাম কৰা হৈছে আৰু বেছিভাগ কামে এতিয়ালৈকে কৰা নাই. মই ভাবোঁ যে অসম চুক্তিৰ নিচিনাকৈ আকৌ বিটিআৰ চুক্তি কাৰ্যকৰী কৰিব লাগে বুলি যাতে বড়ো মানুহে আন্দোলন কৰিবলগীয়া নহয়, আকৌ যদি বড়ো মানুহে হাতত অস্ত্ৰ তুলিবলগীয়া নহয়, তাৰ কাৰণে এবছৰৰ ভিতৰতে বিটিআৰ চুক্তি 2020 চনৰ চুক্তিৰ 100% দফাসমূহ কাৰ্যকৰী কৰাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে. There are 11 open items as listed by the JMC Joint Monitoring Committee नि बादिब्ला 11 आइटेम्सफोरा दाबो मावफुंजायाखै. जोङो फारियै मोनफा मोनफा सावरायलांनोसै. Number 1 दं जोंहा more Bodo village inclusion from Sonitpur and Vishwanath and southern part of BTR. माखासे गामिफोरखौ सनितपुरनिफ्राय ओमफ्राय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय BTRआव सोनांगौ होननानै बुंदों बे नम्बर 1 आइटेमाव. बेनि अनगायैबो साउथार्न पार्ट अफ BTRनि खोलाथिंजाय थानाय माखासे गामिफ्राबो सोजानांगौ होननानै बे आइटेमाव बुंनाय जादों. आइटेम नम्बर 1.
Then yeah, item number 2 odungo, amendment of Article 280, the Constitution 125th to the 6th schedule of Indian Constitution for more autonomy and more power. 280 article जाइदिङ Finance Commission ni 125th amendment जानांगौ Constitution ni दाबो जायाखै. Introduction जाबाय राज्य सभायाव 2019 आवनो introduction जादों दाबो बेखौ पास खालामनाय जायाखै, complete जायाखै. ओंखायनो बेखौबो बिथांमोना सावरायदों बे amendmentखौ गोख्रैनो पास खालामनांगौ बेनिफ्राय financial autonomy होनांगौ होननानै बुङो. That will give to all the 6 scheduled autonomous councils including BTR. Alright, बे जाबाय item number 2. Item number 3 आव दङ जोंहा ST Hill status to Boro Kachari living in Karbi Anglong. कार्बि आंलंआव थानाय बर' कचारिफोरनो ST Scheduled Tribe Hills status होनांगौ. बेयो मोनसे open item. बेनिफ्राय fourth item आनो जाहैदों BKWSA village notification of TAC and RHAC. Boro Kochari Welfare Autonomous Council गामिफोर दङ होनदों. TAC means Tiwa Autonomous Council and RHAC means Rawa Hasong Autonomous Council नि गेजेरावबो माखासे बर' गामिफोर दङ बिसोरखौबो notification होनांगौ होननानै बे आइटेमाव बुंनाय जादों. This is our fourth item. Fifth item आव दङ FRA Act means Forest Rights Act 2006 implementation. बेयो ट्राइबेलफोरनि थाखाय very important act. बे एक्टखौ जुदि मोजाङै मावफुङोब्ला इमप्लिमेन्ट खालामोबा बर'फोरखौ एबा ट्राइबेलफोरखौ फरेस्ट एरियानिफ्राय एभिक्सन खालामनो हानाय नङा. मानोना ट्राइबेलफोरा राइट्स दङ फरेस्ट एरियायाव थानायनि, फरेस्ट एरियानि रिसोर्सफोरखौ बाहायनो हानायनि राइट बे 2026 एक्ट very important for tribals and Bodos. Benefit 6, item number 6 dङ school provincialization. This is a very important topic. I don't know why it is pending. Without education, the दुनिया में कुछ नहीं हो पाएगा. Will never grow. Education बिना हम लोग grow नहीं करेगा. Okay, that is very sure. So I don't know why they have kept this particular item pending. This is ridiculous. Item number 7, case withdrawal of an ex gratia to martyrs, rehabilitation to cadres. बे खामानिया माखासे जागासिनो दं होननानै आं मिथिगौ, नोंथाङाबो मिथिगौ, जाफुंजोबाखै बेनिखायनो बिथांमोना बेखौ open आइटेमाव दोनबावदों. Alright. Number 8 item आनो जाहैदों release from jail to Dear Navla and 6 others under CBI and 6 ex-NDFP under NIA cases shifted to Assam and district levels. माखासे गोबां केस दङ including Dear Navlaनि केस बेफोरखौ होखारनांगौ, जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ, क्लियार खालामनानै होनांगौ होननानै बे आइटेमाव बुंनाय जादों. Alright. Open item number 9 दङ recruitment in Assam Police, Army, Paramilitary, etc. बे खामानिया जायोबा मोजां, नाथाय दासिमबो मावजोबाखै होननानै बिथांमोना बुंदों, discussion खालामदों. Alright, let us move on to the next item. Next item are 10th and 11th. 10th दङ special development package of 1,500 crore. 1,500 crore, big amount. This is coming from actually clause number 10, DOPA 10.1 मोनसे लिरनाय दङ. Government of Assam may earmark a sum of rupees 250 crores per annum for a period of 3 years. 3 years mean total जानांगोन 750 crore. Assam government होगोन within 3 years, every year 250 crore for development
of area under BTC. All right. Bevidine, Government of India may contribute an additional amount of rupees 250 crores per annum for the same period, 3 years. So 750 crore Government of India will hogan and illustrative list of specific projects to be taken up on priority under the Special Development Package or appended at Annexure second, third, and fourth. That is the catch. All right. So 1,500 crore ko dasimbo monakai janago BTC government bahaini monakai nengkaini bitangmona ar narsinbodों बहा थांखो बे फैसायालाय होननानै नाथाय थांनाय फेब्रुवारि दानाव चिफ मिनिस्टारा बिटिसि आव फैदोंमोन ना बिथाङा एसेम्बलियाव बुंदों ना बिटिसि एसेम्बलि हाउसआव बुंदों Assam government already 800 crore होबाय मानो होदों तामुलपुर मेडिकल कलेजखौ गायसननो थाखाय 800 crore होखाबाय means it is more than 750 crore ओंखायनो बिथाङा बुंदों Assam government has already contributed more than 750 crore बा आरो मा होबावनांगौ होनांला होननानै बुंनाय बायदि बिथाङा बुंदों alright बिथांनि बुंनायखौबो एसे खोनासंदो एसे खोनासंदो नै माननीय अध्यक्ष महोदय বড়ো চুক্তিৰ তেখেতে যদি পঢ়ে যিখিনি আঁচনি নাম তেখেতে গাই দিলে তাত কি লিখা আছে দিস ইজ এ ইলাষ্ট্ৰেটিভ লিষ্ট এখন সূচাংক নাও ইট ইজ আপ টু দ্য বডো লিডাৰ্ছ উইদিন দ্য এলোকেশ্যন অফ 1,500 crores কোনকেইটা স্কিম তেওঁলোকে লয় আপুনি জানি ভাল পাব যে অসম চৰকাৰৰ ভাগত আছিলে 750 কোটি টকা আৰু অসম চৰকাৰে 750 কোটি টকা পাহৰি অকল তামুলপুৰত মেডিকেল কলেজ বনাবৰ কাৰণে 800 কোটি টকা খৰচ কৰিছে alright बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय alright दानिया item number 11 establishment of NIT near RIMS Central University Tribal University campus sports academy etc बेनो जादोंमोन नैबेयाव आगोलाव बुंखादों illustrative list all these are coming under illustrative list that means बेफोर इनस्टिट्युटफोरखौ गायसननोब्ला स्पेसियेल पेकेजखौनो बाहायनांगोन होनदों 1,500 crore जोंनो बेखौ लुनांगोन एस्टाब्लिश खालामनांगोन होननानै बुंनाय जादों जोंनि चिफ मिनिस्टाराबो बेखौनो आगोलाव नोंथांमोनहा खोनाखाबाय बुंखादों बिथाङाबो बुंदों एडिशनेल फैसा गैया देयर इज नो एडिशनेल मानि 1,500 crore जोंनो बेफोर इनस्टिट्युटफोरखौ गायसननांगौ होननानै बुंदों alright so what is the gap is there a gap of understanding बर' गोरोबथा 2020 फेलें जामारगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिनगोन नामा नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर दानि बड'लेण्डनि रिजनेल पार्टिस रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरनि अपिनियना मा बिथांमोना मा सानदों बे गोरोबथानि थासारिखौ लानानै this side or that side जों बयबो मिथिनो लुबैदों ओंखायनो पलिटिकेल पार्टिफोरा मा अपिनियन गोख्रै जोंनो खोन्थाहरदो Thanks for watching. I'll see you in the next video. Until then, take care. Bye bye.